কাইসা লামা পর্যন্ত রইকলাংমা দিয়া তিনি তেইসা ছাই দङ ব एडीसी उन्नत खालामलिया एक बছर एमपी सावै नों त्रिपुरासानि बागै नों एक बादे वानसुका नों अब आंनि थानि कुइसन ना मुसुंजागौ तामनि होनबा त्रिपुरासानि बागै ब एरागे जों जेफ्रु ब्लक डेपुटेशन दफ्रु ब सावो तिनियो जों ब्लक थाङै डेपुटेशन दना नांखा जों डेपुटेशन साबनि बागै र चिनि बुबाग्रा जोंनो 5 दिननि बागै फनो दै खाननानि बागै बिनि निजेनि पकेटनि रां बाय चिनि वाइट टेपनि बिसिंतै चिनि त्रिपुरा मथानि बिसिंतै पारा पारा जों दैरनानि चेंखा होयते पारा अब 5 दिननि बागै हायफनो जों 5 दिन फनो चुबै फुनुका एक दिन दे चुबै फुनुका चिनि त्रिपुरा सानो अब आं कुइसन खालायनो मुसुंचौ दिनि जों स्राय स्राय साइमानखा दिनियो एज ए एमडीसी जों अंगै जों एज ए एमडीसी अंगै चिनि सामुं जों बुसुक्तुखौ खालायमान जों चेष्टा खालायो चिनि त्रिपुरासानि बागै जों साइमानो चिनि त्रिपुरासागो चिनि एडीसीओ रां क्रै दिनियो हायफनो चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों गोबांमा जों दिनि सामुं खालायलेखा दिनि चिनि हस्पिटाल ओंखा एपोलो हाय डक्टर दिनि खेरांबार हस्पिटाल फायै चिकित्सा खालायनानि जों नुखा एत बছर जों नुगलिया जों ताबुं नुखा चिनि खुंफै एकाडेमी और फायै हजार हजार स्टूडेंट जों दिनियो और एडमिशन लावै जों हस्टेलनि व्यवस्था खालायनानि बागै जों एकमात्र चिनि त्रिपुरा मथा वानसुका तारपरे बसावो कुनो डेभलपमेंट नुगिया डेभलपमेंट जों फुनुंना नागिया नायफैदि एडीसीओ बुसुक्तुखौ जों डेभलपमेंट खालायका हायफनो चिन्तानि रां खैफनो नांलिया कारण त्रिपुरासा साइमानखा जे दिनो सीए बिलनि बागै त्रिपुरासारा गुलि जाफ्रु सारा त्रिपुरा राज्यगो जों प्रोटेस्ट खालायदोंफ्रु बीजेपी नि एक दिनियो दिल्ली थाङै दिनि भोट दगै सीए न पास खालायरनानि जों नुखा यांसिनि त्रिपुरासारा गुलि जाय दङ बखाय दिनि अर पार्लियामेन्ट मुनै मुनैयै चिनि त्रिपुरासारनो बुथारनानि बागै दिनि सीए न दिनि भोट दमानि जों नुखा जों बन जों तिसामानि चिनि भोट बाय त्रिपुरासानि भोट बाय ब दिनि एमपी जामानि किन्तु एकटा लामा एकटा उन्नयनमूलक सामुं दिनि जों त्रिपुरासानि एरियाखौ जों रेबुतिनि बिसिंति नुगिया डेभलपमेंट सारा चिनि काइसा विजन दङ चिनि काइसा वानसुकमुं दङ अबंखा ग्रेटर त्रिपुरा लैंड और ग्रेटर त्रिपुरा लैंड न माया साक चिनि त्रिपुरासा थाङै माया ताकुकते बुकुग्रक अबनि बागै जों लराय मा खालायनाय चिनि बुबाग्रा सावो लास्ट फाइट चिनि रेबुति सावो लास्ट फाइट माने अ पार्टी सेजुङै थांनाय आरे नों तंनाय दे रेबुति आगे नों सादि नों तंगै दे माननो जदि अ लास्ट फाइट नों जदि फायांके नों तंगै दे माननो नों वानसुगै नायदि जों त्रिपुरासा ताबो कय पार्सेन्ट नङै थांका नों बर बर डायलग रगो जाति जनजातिर मध्य मिलन नाय हिनि मिलन बा जों अंगै दंबले 70 बছर धरे जों ताम खलायकाबा चिनि जागानो जों जमिना याकारै जों बरंनो रखाबले दिनि दांगाफ्रुबो चिनि महाराष्ट्र चिनि अ त्रिपुरासानि जागानो जों बरंनो रखाबले तंगै दंबले किन्तु चिनि त्रिपुरासानि तामंखा त्रिपुरासा ताबुक तामंखा लामा क्रै जागा मा दङ दै क्रै जागा जों मा दङ जों दुख नाया दा अबनि बागै जों जरा सुखबायका जों चिनि समाजनो जों चेन्ज खालायनो नांनाय चिनि समाजनो जदि चेन्ज खालायनांखाय जों बुबाग्रानि बिसिंतिनो मा चेन्ज खालायनाय ग्रेटर त्रिपुरा लैंड जों सुनाम लायनाय अबनि बागै जों जुद्ध खालायनाय